खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दङ आङो नोंथांमोननि कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायनानै हरगोन होननानै बुंबाय थादोंमोन नाथायबा बानायनाय जायाखैमोन जायफोरा कुइसन खालामदों बिथांमोना आसा खालामनानै थादों जानो हागौ आं बेबायदि सानो आरो बेनिखायनो जोङो दिनै रिप्लाइ हरनो होननानै सानबाय आरोना दे माय गोसा गोसा फरायदों टुडे नाम खोदो कुइसन खोदो फरायनो हागोन फरायनोसै 1 2 3 गो सिम्पल भिडिअआ बुंदों माने लिरहरदों आरो कलन्दिनि दालांखौ मोजां बानायबाय नामा आबौ आरो गुमै आं जा गोबाव जाबाय थाङैया गलन्दिनि दालाङा आर्मि केम्प खाथिनि गलन्दिनि दालाङाथ' मोजाङानो ना मोजाङानो मोजां जाबाय माने बै ससेयालाय माहाय माबा सिद्दा दालाङा जायाखै दाबो खासिबारिनिफ्राय ओरै सिद्दा थांग्राया डाइरेक्ट गलमा सहैग्रा दालाङा जायाखै किन्तु पुराना जिथिं माने बे ट्रेन दालां सिंजों थांनानै जि आर्मि केम्प सहैयो बे गेजेरनि दालाङालाय थिगानो एन्सारखौ मुक्ता होबाय जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन आमिना नार्जारिया लिरहरदों आब' नों बेबिखौ मा मुं दोनगोन प्लिज रिप्लाइ हर बापरे बे मुङाथ' मोनाखैनो नङा दोननो होनबा डाइरेक्ट दोनजाया नालाय मा होनो मोनखांनायनि उनावहायसो राशिफोर नायो ओमफ्राय बिदि नायनानैसो मा आखर गोलैयो बेखौ नायनानैसो दोनो आरो जोंनिथिंजाय बेनिखायनो दा जेबो रिप्लाइ हरथ'नो हानाय नङा मा मुं मोनग्रोनोबो नांगोन ना समबो दंबावो नालाय एसे जिखिजाया बेखिनि समखौ मोजाङै मोजां बारलांग्रोथोंसै साननायफोरा जाग्रोथोंसै बिनि उनावहाय मा जायो नामफोरखौ उनावहाय उनाव नेनानै थाबानो जाबाय आरो जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दे नेक्स्ट कुइसन समायश्री गयारिया कुइसन खालामदों प्रेगनेन्सियाव मा टेब्लेट जादों नों आगै आंबो शेयार खालाम प्लिज मा टेब्लेट जादों ओरैनोथ' टेब्लेटखौ फार्स्ट समावहाय बिदिनो ओंखाम जानो हायै मायै जायो नालाय फार्स्ट जाजेननाय समावहाय ओमफ्राय बे समावहाय ओंखाम जानो हानायनि मानायनि हरो आरो बिराद गेस जायोना गेसनि ओरि हरो ओमफ्राय बेफोरखौ जाखांनायनि उनावहाय 3 मान्थनि उनावहाय आयरन केलसियाम बेफोरखौथ' हरखायोखा नालाय बेफोरखौनो जादों बिनि अनगायैबो मोनसे भिटामिन लाइक'भेम होननाय बेखौबो जादों ओमफ्राय आरो गेजेर बिदिनो एसे प्रब्लेमबो जादों नालाय मालाबा लोमजानाय बिदिनो आरो बायदिसिना फिसा प्रब्लेम बेफोरनिबो बिसोरनो हरखाजोबदों आरोना बेखिनियानो आरोना एन्सारा जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन सोमदोन बर'आ लिरदों मा खबर आब' आरो आदा गरमथार खबराथ' बर्तमान मोजां ओमफ्राय बोथोरनि थाखाय बिराद गरम आरोना नंगौथ' जिखिजाया मोजाङानो बेखिनियानो एन्सारा कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन फनफायदोंमोन फन फायना होदोंमोन बेनिखायनो एसे थाद'नो गोनां जाबाय ओमफ्राय जोङो जागायफिनसै दे नेक्स्ट कुइसनखौ फरायनानै होदो जामुथु एसे गोसा फरायना हो मुथु खोनाहैयाबो जानो हागौना भिडिअआवहाय इउजार QH1 बे कुइसन खालामदों आब' नोंनि उदैया बबेथिं बांसिन मावो रिप्लाइ होगोन होनना आसा खालामदों आब' सना मानोना आंहाबो 6 मान्थ कमप्लिट जाबाय आब' सना होदो दानिया बे कुइसना बेखौथ' बहुत मानसिफ्राबो लोगोफोराबो बहुदानो लोगो मोनबाथाय सोङो आरोना आंखौ जोंहानाव फैनानै बेफोरो रायलायनायावनो ओंखारलाङो नालाय ओमफ्राय दा भिडिअआवबो सोंहरबाय जेब्ला खोन्थानोसै
आं बारा आन्दाज मोना आरोना माने साइड मोनसेल' थानाय बायदि मोना इथिबो इदिनो सम लायै सम बिदि सम लायै सम बिदि इदि मावनाय मोनो आरोना ओमफ्रायथ' एन्सारा आंना बेखिनियानो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। अर्चना मोसाहारिया सोंहरदों बाजै नोंना उदैया बबे साइडजों बांसिन मावो? एखेसो आरो बेबिया बबे साइडजों बांसिन थायो? प्लिज रिप्लाइ मी। आं बिनि एन्सारखौ एसे सिगाङावसो होलांबाय बिनिखायनो नोंथाङा गाज्रि मोननो नांला सिगांनि माबा कुइसननि एन्सारजोंनो एखे नालाय ओमफ्राय बेनो आरोना एन्सारा जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दे नेक्स्ट कुइसन कितारानि खाख्लारि आब' सना DLED एन्ट्रेन्सखौ खनसेयावनो पास जानाय नामा आरो एग्जामखौ मा हैनायमोन आब'? औ खनसेयावनो पास जादोंमोन ओमफ्राय एग्जामखौ बै जोंनिथिंजाय कपाटि होननाय दं आरो जातीय बिद्यालय बेयावनो होदोंमोन क्लासखौबो बेयावनो लाखायोमोन नालाय ओमफ्राय एग्जामाबो बेयावनो जाबाय ओमफ्राय रिजाल्टखौबो बेयावनो मोनबाय जिखिजाया मानो खनसेयावनो पास जाबाय आरोना एन्सारा बेखिनियानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। दे आरो नेक्स्ट कुइसन निजरा बसुमतारिया सोंहरदों डिउ डेटआ माब्ला सिस्टार नोंना? बेनिफ्राय बुंबावदों थेंक इउ सिस्टार आंनो नारिखल दाब फाननाय सोंनायनि रिप्लाइ होनायनि थाखाय। आंबो प्रेगनेन्सि 8 मान्थ रानिं समानसो जाहैगोन बायदि मोनदों आं नोंदों। समानानो जाहैगोन अक्ट'बराव होदों होननाया जिखिजाया माने समानानो जाहैगोन बायदि मोनदों आरोना आंबो आब'नि कमेन्टखौ नायनानै आब'आ साननानै लादो समानानो जाहैगोन होननानै एसे एनैयालाय फाराग जाखागोन अब्लाबो समानानो जाहैफ्रामगोन आरोना। ओमफ्राय आब'आ जोंनि भिडिअखौ नायनानै नारिखल दाबखौ लायदोंना लायाखैबा लायनानै लोंफाय बिराद गोदै बिनि नारिखल दाबा ना जोंबो लोंफैबाय थायो नालाय लायनानै लोंफैबानो जाबाय आरो देहानि थाखाय बिराद मोजां नालाय दाबायदि समाव बेखायनो लायनानै लोंफाय आरो जिखिजाया मानो आब'आ आंखौसो आब' होनदोंमोन ना आंखौसो आगैसो होनदोंमोन ना आब'सो होनदोंमोनथाय बावगारलायलांबाय जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो कमेन्ट हरफिननायनि थाखाय थेंक इउ आरोना। ओमफ्राय गीता ब्लगा बुंहरदों मा सिमां नुयो आब' अन्नानै आंनिखौबो नायदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो आब' नोंसोरनि भिडिअखौ नायबाय थायो आङो मा सिमां नुयो नों? सिमांखौथ' मा खोन्थाजेननो आरोना आं सिमांखौ मोनसेखौनो नुबाय थाया नालाय दिनै उन्दुनायाव बेलेग नुगोन गाबोन उन्दुनायाव बेलेग नुगोन जानला मानलासो आरोना आंना सिमाङानो लिलि लालासो आंनि सिमाङा गद गैया जानला मानलासो बेखायनो माखौ खोन्थानो जाबाय आरो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ मावदो। दे आरो दिबिना बर' आब' नों सिजारिन ना नर्मेल डिलिभारि मा मोनसेखौ खालामनो सानदों नों? टाइम सफैबा जासिगोन बेखौथ' दायो बुंथ'नो हाला जोंना एसे टाइमबो दंबावो नालाय बेनिखायनो टाइमखौ नायनानै कन्डिसनखौ नायनानै मा जायोसै आरोना दाथ' जेबो बुंथ'नो हाला देनां उनावहाय मोनथिसिगोन मा जाहैयो इसोरा मोजाङै लाखिबाय थायोबाथ' नोंथ' जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो नेक्स्ट कुइसन दे बेलस्रि बर'आ सोंहरदों आदा बाजै दखाना बहा न'आव ना बर' बाजाराव ना दाउबगामियाव? दाउबगामि बर' बाजार सिनायलायोबाथ' एसे लकेलनिबो जानो हागौ नालाय लकेलनि बायदि मोनदों कमेन्टखौ नायनानै। ओमफ्राय जोंहानि दुकाना जाहैबाय सुदेम सेन्टार होननायाव आरोना मालाबा जोंहानि दुकानाव हाबलाङो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय दाउबगामियाथ' नंखाथारा दाउबगामिया जोंनि गामिबो नङा नालाय। दे दाना नेक्स्ट कुइसन मिथिंगा नार्जारि आंहाबो गैयालै आगै नायजाबायसो दं मिलायाखैनो माथो आगै ओमफ्राय नों हमिय' मुलिफोर जादोंमोन नामा आगै? हमिय' मुलिखौथ' जानाय जायाखैमोन आं हमिय' मुलि जानाय जायाखै जों बांसिन गायन'लजिस्ट डक्टरनि ना
गायनोलजिस्ट डक्टरनि आरो इदिनो थायोना अजाफोर बिसोरनिबो मोनफा मोननै आरो मन्दिरफोरावबो बहुत गिदिंनाय जाबाय जों इदिनो हिसाब गैया आरोना ओमफ्राय नोंथाङा सिन्था खालामनो नाङा गोसोखौ हमथा जागोन आरोना लासैनो जागोन होननानैल' साननानै लाबाय था जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ स्ट्रेस लानो नाङा बयहाबो मोनसे सम थाखायो नालाय ओमफ्राय बे समा मोनफायबोला हारसिंनो माला माला जालाङो रावबो पात्ता मोना ओमफ्राय जोंबो बहुत खस्थ' खालामदोंमोनबाबो जोंनाबो साननाया जायाखैमोन ओमफ्राय जोंनाबो समफोरा गोरोबबाय खोमा ओमफ्राय जों दा बेसेबां कन्डिसनाव दङ आरोना आरो जोंहा आद्रा सम दंबावोसो बेखिनि समाबो नोंथांमोननि अननायाव बोर सारस्रिनायाव मोजाङै मोजां बारलांथों आरोना बेखौनो आसा खालामनो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ जोंथि नार्जारि नोंसोर गुबुन जाबाय नामा आब' माथो रुमखौ दस्रा होदोंना बे कुइसना दाखालि माबा फैदोंमोन दा आङो दाखालिबो होनाय बायदि गोसोआव दङ ओमफ्राय जोङो गुबुनखौथ' जायाखै जानाया जोंना रुमनि स्टाइला एसे बदला बदलि जाबाय थायो थाइसे जायगायावनो दोनबा बिमा बेन्दोंफोराबो लेथ्रा खालामसै नालाय ओमफ्राय सिबनो मानोबो एसे खस्थ' जायो बेनिखायनो बोथ्रोला बोथ्रोलि खालामबाय थायो आरो ओमफ्राय दा रुमालाय एसे चेन्ज जामारबाय आरो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दे नेक्स्ट कुइसन इउजार एक्सेल आब' आल्ट्रासाउन्ड माखौ बुङो अन्नानै रिप्लाइ होथाराबो दे बेखौ मुद्रा खोन्थादो आं खोन्थासोबायना आल्ट्रासाउन्ड माने आल्ट्रासाउन्ड मानेथ' सन'ग्राफिखौनो आल्ट्रासाउन्ड होनना बुङो माने उदै सिंनि बाहागोखौ नायग्रा मेसिन आरो उदै सिङाव बायदिसिना प्रब्लेम जानायफोरखौ नुयो जायोबा बेखौ मोनसे मेसिन दङ आरो केमेरा बेजों नायो ओरैनोथ' सन'ग्राफि होननानै बुङो आरो ओमफ्राय इउजार टिडि थेंक इउ जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय दे इउजार टिडि नामा आं मनीषा सरगेरि प्लिज रिप्लाइ आं मनीषा सरगेरि प्लिज रिप्लाइ डियार आं प्रेगनेन्ट जायाखै प्लिज नों बहा फार्स्ट नायजानाय आं बेयाव नायजागोन प्लिज डियार रिप्लाइ जोंखौ बहा फार्स्ट नायजानाय सोंदों आरोना बेयाव नायजानो होननानै ओरैनोथ' जों फार्स्टथार नायजाजेननायानो दिकियाजुलि रमेन बर'नियाव फार्स्ट नायजादों मार्च मोनथाम नामा कर्स दोनहैयो ओमफ्राय बिनि उनावहाय जों इनियावथ' जायासै नालाय ओमफ्राय बेनि उनावहाय गुवाहाटियाव नायजाबाय आरोना नेम केयार हस्पिटालावहाय जदानि डक्टर निरुपा जदानि बेयावथ' बोसोरसे जाहां बोसोरसे जानो एसेल'सो नांगौमोन ओमफ्राय बिनि उनावहाय दा जों चेकआपआव थांबाय थायोना बेबोथ' गुवाहाटिनियानो अदालगुरि इउटिगा बेयावहाय थार्ड टाइम आरोना ओमफ्राय डक्टर नायनायाथ' बेखिनियानो बिनि अनगायैबो आरो आं माबानि गायन'लजिनि अनलाइन मुलिबो जादोंमोन ना अनलाइन अर्डार खालामनाय बेखौबो जासाबदोंमोन जिखिजाया जासाबदों आरोना फार्स्ट होननानै बुङोबा दिकियाजुलि लास्ट होननानै बुङोबा बे इउदिकनियाव आरो अदालगुरियाव डक्टरा ओमफ्राय अजाखौथ' हिसाब गैया मन्दिरफोर गिदिंनायाबो हिसाब गैया ओमफ्राय बबे मोनसेजों बोरै गोरोबसनदो बेखौबो ओमफ्राय गोसोआवनो गैलायलांला आरोना जोङो नोंखौबो अनगोन बिसोरो नोंहाबो सम दङ सिन्था खालामनो नाङा बयहाबो इसोर होखानाय मोनसे सम थायो नालाय जिखिजाया बे समखौ बिदिनो नेनानै थानांगौ आरो गावनि गोसोआव जेब्लाबो फोथायनाय लाखिनांगौ सानसेबाबो गावनि गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनाया जाफुंगोन होननानै फोथायनाय लाबाय था ओमफ्राय दा जोंबो बेबायदि फोथायनाय लानानैनो नाजालांगासिनो दङ जोंनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय दा बे आद्राखिनि समफोरासो माबोरै बारलाङो जिखिजाया नोंथांमोनाबो जोंनि थाखाय आर'ज खालामनानै हो जोंबो आर'ज खालामबाय थागोन जाहाथे जोंनि साननाया पुरा जाफुङो आरोना न'निखौ ओमफ्राय कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट तुलसि बर'आ बुंदों मा क्रिम लायो नों आब' नोंनि खिथिनायखौ नुस्लाबासै खोन्थालाय प्लिज आङो क्रिमखौ माबासो लायोमोन
नेभियासो लायोमोन नेभिया सफ्टसो लायोमोन ओमफ्राय दा बेबायदि देहा समावहाय आङो क्रिमखौ एसे सोलायनाय जादों आरो मामा आर्थनि लादों आरोना आं दायो नै खनसे देखायहरबाव सानसेयाव मोदाननोसो ना मादोसो उल्टा नुयोना भिटामिन सि मामा आर्थनि लाथ'दों आरो दा उनावथ' आं बे माबाखौनो लाफिनगोन नेभिया सफ्टखौनो लाफिनगोन बिराद गरम जायो बेयो अब्लाबो लाथ'दों आरो सिक्सिया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट कुइसन इउजार आरके हिमांसि बिमायाबो प्रेगनेन्ट नामा बेखौ बहुत मानसियानो बिदि सोङो बेना उदैया एसे मोदोम गोनांजों एसे माबा नालाय एसे गिदिर नालाय मोदोम गोनांफोरनियाथ' उदै ओंखारखायो नालाय ओमफ्राय दख'ना गानबा माबा आरो बांसिन गिदिर नुयो बेखौ बिदि नुनायखायनो बहुतानो सोङो बेलेग ब्लगफोरावबो सोंहरबाय थायो नाथायबा नङा आरोना बियो प्रेगनेन्ट नङा जायखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ अनजालि बर'आ बुंदों आब' नों लास्ट अबे डक्टरनाव नायजायामोन प्लिज रिप्लाइ आं बेनि एन्सारखौ एसे सिगाङावबो होबोबाय ओरैनोथ' जों दा लास्ट डक्टर नायजानाया बे दा जों चेकआपआव थांबाय थायोना उदालगुरियावहाय इउटिकआव बेनि डक्टरा गुवाहाटीनियानो बेजोंनो दा लास्ट जानानै दंथ'यो आरो डक्टर अरुप कलिता मोनो डक्टर अरुप कलिता जायखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट सुसिला बर' आब'आ एक्सारसाइज खालामबाय थानाय समावनो प्रेगनेन्सि जानायमोन नामा आब' प्लिज रिप्लाइ हरदो औ आङो एक्सारसाइज खालामबाय थानाय समावनो जादों खिन्थु आंनि एक्सारसाइजआ एसे बेलेग रोखोमनिमोन आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायबाय थादों नोंथांमोनाबो नुखादों आं ओरैनो बिदि एक्सारसाइजफोरखौ बिराद खालामबायमोन ना ओमफ्राय आं मोसानानैसो एक्सारसाइज खालामोन खिन्थु बे मोसानायखौबो जाला माला समाव खालामबा बारा मोजां एक्सारसाइज जायादां आरोना आंनि मथेबा फुङाव मोजांसिन जायोना एक्सारसाइज खालामनाया बांसिन आं फुङाव मोसायोमोन ओमफ्रायो बेलासि मोसायोमोन आरोना ओमफ्राय मोनायावबो एसे मोसायोमोन आं जिखिजाया बांसिनखौ फुङाव मोसायोमोन आरो बे मोसाबाय थानायानो आंना 4 मान्थसो जाखादोंना रेगुलारनो ओमफ्राय बिदिनो मोसाबाय थानायावनो बिदि जालांबाय आरोना आं पात्ता मोनस्लाबासै होनबाबो आं 1.5 मास जालायलायनानैबो आं मोसाबाय थादों आं पात्ता मोनाखै नालाय ओमफ्राय उनाव बोरैबा आन्दाज मोनलांबाय आरो खिन्थु आं बिदि जेबो आन्दाज मोनालासिनो आरो मोसाबाय थानाय मोनबाबो बरबादसो जाबाय बायगौमोनदां आरोना मिथिला आरो जिखिजाया बोरैबा आन्दाज मोनसनबाय जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ हायना बसुमतारिया सोंदों मा क्रिम फोनो नों आब' खोन्थाहर क्रिमखौथ' आं एसे सिगाङाव खोन्थाबोबायमोन अब्लाबो नोंथांनि थाखाय खोन्थानोसै क्रिमखौ आङो नेभिया सफ्टसो फुनोमोन आरोना ओमफ्राय दा बिदि समावहाय मामा आर्थनि भिटामिन सि नामा बेखौ फुननाय जादों आरो जायखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ कृष्णा ब्रह्म नोंनि गोदोनायाव गाननाया सनामोन नामा आब' बेखौ होनदोंना बेथ' औ सनायानो हाबायाव होनायमोन आरो आइया बेयाव एन्सार होखादों सोरबा नै इउजार वाइजिया हाबायाव बिखुनजो होनाय औ हाबायाव बिखुनजोआनो होनायमोन आइया बे ओमफ्राय खिराबो दंमोन गिदिर दङ दाबो आं गिदिरखाय गाना बेखौ ओमफ्राय बे फिसाखौ मुथुआ माबा खोमाफोराबो बोख्लायसै नालाय ओमफ्राय बे फिसाखौ मुथा दाना होबाय आरो गिदिर हाया नालाय बे आसानखौ मुथुआ दानानै होबाय ओमफ्राय बे मालाखौदो खिरा गिदिरखौदो आइया होनायमोन आरो हाबायाव जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ इउजार जेएस दिनैनि इउजार जेएस सोंदों हिमांसि बिफाया मा मावो आब' रिप्लाइखौ मोनगोन होनना आसा थाबाय मोनसे बे कुइसनाबो फायसाबबाय थायो नाथायबा आं रिप्लाइ हरनाय जादोंना जायाखैमोनथाय ना सिगांफोराव हरबायमोन नामाथाय बारा गोसोआव गैलायलाङा ओमफ्राय दिनै होनो सानबाय हिमांसि बिफायाथ' बिजनेस मावो आरोना थिकादार होनगोन ना कन्ट्रेक्टर मावो आरो बेखायनो फुङावनो खारनांगौ जायो मोनायाव मोनफायो बारा न'आव थानो सोलाबा ब्लगावबो नुवा जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ गैला दा दिनैनि भिडिअआवहाय कुइसननि एन्सार हरबाय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायफिनबासो नुसिगोन नालाय ओमफ्रायो
मोजां मोनदों आरोना कुइसन खालामनायखौबो रिप्लाय हरनो मोननानैबो मोजां मोनदों ओमफ्राय सोरनिबाफोर कुइसनफोरबो थालांबायबो जानो हागौ जुदि थालांबायदोबा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बिदिनो आंबो कमेन्टफोरखौ बिराद बुरजा फैबाथाय नायख'नो हाया जायो नालाय ओमफ्राय बेयाव सोरनिखौबा नायालासिनो थालांबायबो जानो हागौ आरो गाज्रि मोननो नाङा दाखालिहाय आङो मोनसे ब्लग होदोंमोन ना बेबिनि शपिं खालामनायनि सायावहाय ओमफ्राय बेयावहाय बहुतानो मोजांबो लिरदों आरो सोरबा आंनो सोंखादों नालाय बिदि शपिं खालामग्रोनाया मोजां नंगौना नङा मोजांबा मोजां खोन्थाहर गाज्रिबा गाज्रि खोन्थाहर होननानै आंनो सोंखादोंमोन नालाय बेयावहाय गोबाङानो सोरबाया मोजांबो बुंबाय सोरबा हामाबो बुंबाय गाज्रि ओरिनानै ओमफ्राय बिदिनो बुंबाबो राव बेसेबां गोरा बुङाखै मोजां गुरैसो बुंहरदोंमोन ओमफ्राय सानैसो मानसि ओरैबायदि एकदम गाज्रि कमेन्ट बुंहरबाय आरोना ओमफ्राय दा जोंथ' दा बायदि समावहाय बेफोरबायदि गाज्रि कमेन्टफोरखौबो फरायनो हामाना गोसोफोरा एसे बोरैबा मोनोना इदि गाज्रि कमेन्टफोर नुबोला ओमफ्राय दा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट नुनायखाय कमेन्टखौनो सोरबाफोर लिरनो गोसो दंमोनब्लाबो ब्लक खालामनानै होनसै होननानै जोङो कमेन्टखौनो ब्लक खालामनानै होनाय जाबाय आरोना जों सोंहरदोंमोनबाबो जेबो नङा गाज्रिफोराबो थाखायो नालाय बहाथो मोजां थाजोबनो अब्लाबो जों सहायनानै थानो हायोसै दाना जेबो नङा जेखि जाया जायफोरा जोंनि थाखाय बिराद मोजांखौ हास्थायदों नोंथांमोना आरज गाबनानै होबाय थाबानो जाबाय जोंनि मोजांनि थाखाय आरो जोंबो जेब्लाबो आरज गाबगोन नोंथांमोननि थाखायबो ओमफ्राय दिनैनि कमेन्टखौबो अफ खालामनाय जासिगोन गाज्रि मोननो नाङा साननैसो बिदिनो अफ खालामनानै दोनथ'नोसै एसे सिरि थाथ'नोसै आरो ना मथे गाज्रि कमेन्टफोरखौबो फरायफ्लाङो नालाय फरायना लानानै एसे बोरैबा मोनफ्लाङो नालाय बेखायनो अफ खालामनानै दोनथ'नोसै आरो मालाय जायफोरा मोजां मोनो मोजां मोनग्राफोराथ'